हेलौ लोगोफोर जोंहा दिनै 24 तारिख डिसेम्बरनि बर'दिननि गायनो नागिरदों आरोना दायो थालिर दाननो आरोना नै दानना दोनबाय आरोना बेखौ आरो इथिं मोनसे गायगोन आरोना जोङो गायनो नागिरदों हाखर जावबाय गायनो Christmas or New Year abocatio puio Pochita latico questo mania Kalam gun party o krang jajasi Agla lugu praling rota pui bro Pochita latico questo mania O ma bedor joga Dau bedor joga Lugu ni prai full squad mate Angu jebu nang tala जाबाय आरोना नै बरियानो साजायखांबाय लाइट होबाय आरोना ओरैजाय सब लाइट होजोब्बाय आरोना बेखौ ओमफ्राय गेट आरोना नै